जोङो दिनै 3 थारिख जों धेमाजि जिल्ला बिपिपिपि इयुथ बिपिपिपि जों दाफैदों। बेयाव दिनै जोंनिफ्राय एबा सिडब्लिउसि इयुथ बिपिपिनिफ्राय जिथु जोङो लाइमोन गांखं दाफैबाय। दा जोङो साननैसोनि उनाव जोङो ब्लक कमिटिबो दागोन, बेनि उनाव गामि गामि गामिबो जों दागोन। बेनि उनाव मोजाङै स्ट्रं भाबै जोङो खालामलांनि संगधनखौ। बेनि उनाव जोंहा बहुद खामानि दं, बे उननि बेलायाव जाबाय थागोन। बिपिपि पार्टिया फैबाय थानाय 20 जों बेखौ लाथ'वा। 26आव जोङो इलेकसनखौ जों गेलेया आरो, खिन्थु जोङो सोर माने पार्टिया नेसनेल पार्टिया जोंनि माहारि एबा बर' हारिनि जौगानायनि खामानि मावगोन एबा खोथा होगोन, जों बिसोरखौ सापर्ट खालामगोन आरो उनाव। बेथ' सियर, बे खुलिखानांगोन। मानो होनबा जोंना जिहेथु दिनैसिम बर' कसारि अट'नमास काउन्सिला दिनैसिम जेबो साक्सेस जायाखै, दिनैसिम डिलिमिटेसन जायाखै, दिनैसिम फान्डनि खोथा दं। जि आं दहायनो बुंलांबाय, जि नेसनेल दोलोआ जोंखौ एबा जोंनि हारिखौ बा काउन्सिलखौ अनगोन एबा फान्डनि सुबिदा फान्ड बुरजा होगोन, बे नेसनेल पार्टिखौ जोङो सहाय खालामगोन आरो। लाइमोनानो गाबोननि इयुन, जिहेतु नोंथांमोननि जि बिपिपि हान्जाया जिहेतु बिटिसिनि बायजोआव दा काउन्सिलानो बेयो फेलर जाना दं, नङा होमबा? बिकेडब्लिउएसिआनो फेलर जाना दं। दिनै लाइमोनफोरनो बिसोर मा होनो हागोन, नङा होमबा? दिनै जोङो नेक्स्ट स्टेप बाय स्टेप जोंहा बहुद खामानि दं मावनो गोनां। दिनै जोङो हारियैनो जोंनि नेतृत्वआव जोङो जुदि इलेकसनखौ फाथियाबा, बिटिसिनि बायजोआव थानाय जिथुनाखि काउन्सिलखौ जुदि इलेकसन फाथिया एबा फान्डखौ जुदि बुरजा होआबा सोमावसारफिनगोन जों। जोंनि थैया रानाखै, बर' लाइमोननि थैया दिनैसिम रानाखै। बेखौ हले स्रिसो दं, बेखौ स्रि थानायखौ थैया रानबाय होननानै जेन रावबो साना एबा जोंनि आसाम गभर्नमेन्टआ साना आरो। आयाव बेलाय माथो बे मोनसे पलिटिकेल पार्टिया मानो दायो, नङा होमबा? पलिटिकेल पार्टिनि दानायनि मथ'आनो जाबाय बे मा होनो सरखार दानाय, नङा होमबा? बे काउन्सिलखौ जोङो दखल खालामगोन होननानैसो बिपिपिपि दादों। दखल खालामनायनि उनाव जिहेथु दा बिसोरनि जिथुनाखि गभर्नमेन्टआ जि खामानि मावनो हायाखै, जि फान्ड जि इलेकसन, नङा होमबा? लाइमोन दिनै लाइमोनफोर दं, बेसे बेखार दं, नङा होमबा? जेबो सुबिदा गैया, बे सुबिदा होगोन जों। दिनै आबादारिफोर दं, नङा होमबा? खेथि खालामो, माइ गायो, मोजां माबायदि मोजाङाव आबाद मावनो हागोन जों फोरोंगोन। बेफोरखौ बहुद मथ' दं बुंनानै गिनाय गैयैयाथ' बिसोरनि खोथासै। मानो होनबा जोङो जोंनि काउन्सिलखौ बर' हारियानो सालायनांगौ एबा रिजनेल दलानो सालायनांगौ, बेखौ नेसनेल पार्टि एबा बिजेपि एबा कंग्रेसा सालायनाङा। जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ जोंसो मिथियो, नङा होमबा? जोंनि न'आव मा सङो मा जायो जोंसो मिथियो, नङा होमबा? बेनिखायनो जोंनि मायाव मा नांगौ जोंनि रिजनेल दलासो मिथिगोन, रावबो बे नेसनेल दला जोंनि गांनाय उखैनायखौ मिथिया। बे समाव दिनै जोंनि बर' माहारिनि जेसेबां इयुथ दं एबा लाइमोन दं, माने जाय एम ए पास, बिए पास बा हायार सेकेन्डारि पास जानानै जायफोरा ओरैनो दं, बेफोर बाहागो लाफै, मैखोम बाहागो लाफै। मानोना गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफोरा बिदिनो बहुद साक्सेस जादों, दिनै बेफार फालांगि मावदों, सोरबा दलजों थानानै सुबिदा लादों, नेसनेल दलजों थानानै बा रिजनेल पार्टिजों थानानै। बिदिनो जोंनि रोंगौथिखौ देखायनो थाखायनो माने जोंनो पलिटिकेल पार्टियाव जोंनि इयुथा एबा बर' इयुथा हाबनांगौ आरो मैखोम फुल मैखोम बाहागो लाफै। आरो welcome जोंनि बिपिपिपिआव गासै आसामनि बिटिसिनि बायजोनि जेसेबां लाइमोन दं, welcome.